इउटुबार बिथांखौ जोङो बरायबाय। लोगोसे दुलाराय रायजो राजा बर' बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोनखौबो आङो खुलुमहरबाय आरो अननाय सिबिनाय जासिहरबाय। लोगोसे जोंनि दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोनखौबो आङो दा खुलुमनाय जासिहरबाय। दिनै बे फुंबेलायाव जोङो बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा आं श्री Amar Singh Brahma, general secretary all Bodo senior citizens forum आरो जोंनिनो दतमा ओनसोलनि रिटायार्ड हेड टिचार जयमति बसुमतारी बायद' आरो जोंहा अरुणाचल प्रदेश पुलिसनि रिटायार्ड साब इन्सपेक्टर कुम्ब ब्रह्म बिथांमोनहा जोंनि सिनियर सिटिजेन्स फरामनि कर्मि। दा जोंनि आफादाव बिथांमोनहा खामानि मावफायो। दा जोंनि दिनैनि बे प्रेस मिटनि जाहोना बेनो जे गाबोन 1 अक्ट'बर, गाबोन 1 अक्ट'बराव जोंहा बाक्सा जिल्लानि सिमला दावधारायाव जोंनि 1 अक्ट'बरखौ observance of International Day of Older Person, लोगोसे वान इयार बा बोसोरारि जोंनि कनभेनसन हिसाबै जों बेखौ बोसोर बोसोर खुंबोदों। दा गाबोन 1 अक्ट'बराव सिमला दावधारा बाजारावहाय जोंहा गिदिर मोनसे प्रग्राम, माने सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। दा बे खुंफुंनायाव जोंहा गासै 10था जिल्ला दङ। पर्बतजरा जिल्ला दङ, गसाइगाव जिल्ला कमिटि दङ, क'क्राझार जिल्ला दङ, चिरां डिस्ट्रिक्ट दङ, बाक्सा district, Bijni district, Salbari district, Guwahati district, Udalguri district, Alipurduar district. जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामा दासिम जोङो 10था डिस्ट्रिक्ट दानो हाबाय। दा बे 10था डिस्ट्रिक्टनिफ्राय खमैबो 20 जन 20 जन सा जोङो बे गाबोननि सानसेनि हाबाफारि observance of International Day of Older पार्सनाव जोङो बाहागो लाफैनो हांख्रायहरदों। आरो बिनि बाराबाबो, 20 जननि बाराबाबो माने खुनु बाहाय आपत्ति गैया। जाय जेसेबां हागौ डिस्ट्रिक्टफ्रा बेवहाय फैनानै बाहागो लाफैनो हागोन। दा अलमस्ट जोंहा थाम थिम जाबाय गाबोननि बे हाबाफारिया। बेवहाय जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जों दे नमस्कार लादो। जोंनि 60 बोसोरनिफ्राय बारा, 60 इयार्स एन्ड एबाभ, जेसेबां बोराय बुरै दङ, जोंनि जेसेबां गासिबो जिल्लानि बे बैसोगोरा नोगोरारि बिथांमोनहा गाबोननि सानाव जाहाथे कख्लाबारि, सिमला कख्लाबारि ओनसोलनि दावधारानि बे सानसेनि हाबाफारिनि प्रग्रामाव जाहाथे बाहागो लाफैयो, जों बेखौ जोङो सेन्ट्रेल कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दा आङो फंनैसो बुंबावनो सानदों। जोंनि बे अल बड' सिनियर सिटिजेन्सनि जोनोमखौ आं नोंथांमोननो बुंगोन। थांनाय 2022नि 30 सेप्तेम्बराव जोङो बे आफादखौ बिजनीनि रैमालि एकाडेमि कलेजाव बिथां बिनिनो बिगोमा, कलेजनि बिगोमा बिथां राजेन्द्रनाथ, राजेन्द्र बसुमतारी, राजेन बसुमतारी, जाय बिथाङा राइटार्स एकाडेमिनिबो प्रेसिडेन्ट, बिथांनि बानजायनायाव बिथांनि रैमालि एकाडेमि कलेजावनो जोङो जोंनि बे अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामखौ 2022नि 30 सेप्तेम्बराव जोङो बेखौ गायसननानै लानो हादों। आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं श्री अमर सिं ब्रह्म आरो आफादगिरि हिसाबै डक्टर मंगलसिं हाज'वारिखौ लानानै आरो डक्टर दिननाथ बसुमतारीखौ वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै दानानै जोङो 3 बोसोरनि थाखाय बे आफादखौ दानानै लानाय जादों। बे 3 बोसोरनि गेजेरावनो जोंनि बे आफादा खम समयनि भितोराव गोबां खामानि जोङो मावनो हादों। आरो बिनि गेजेराव रेजिस्ट्रेसनबो अलरेडि आसाम गभर्नमेन्टनि ससाइटि रेजिस्ट्रेसन एक्टनि आयेननि दारै बेखौ अलरेडि रेजिस्टार खालामनो हाबाय। आरो जोङो बे 2022नि 30 सेप्तेम्बराव दाखांनायनि अखानायै 1 अक्ट'बरावनो जोङो बे इन्टारनेसनेल डे अफ अल्डार पार्सनखौ जोङो ओइदिननो बिजनियाव खुङो अखानायै। आरो ओइदिनखालि साथाम 85 बोसोर, 92 बोसोर, 80 बोसोरनि साथाम बैसोगोरासिन सुबुंखौ जोङो मान बावनो हादोंमोन। थिग बेनि नेक्स्ट इयाराव जोङो 2023नि। 1 अक्ट'बरखौ जोङो बिजनि ओनसोलनिनो माख्रा फाथिगुरि हाइ स्कुलाव जोङो जोबोद गाजा गोमजायै खुंनो हादों। आरो बेवहाय जोङो मोनसे सभिनिर बिजाब दिहुनदों आरो बे सभिनिर बिजाबखौ जोङो रुंसारि आसामनि सरकारनि एसिएस लेन्ड एन्ड रेभिनिउनि अफिसार सोरगोआरि फुलिचरन बसुमतारी बिथांनि नामै जों बावदों। दा बिनि नेक्स्टआव 2024आव गसाइगावआव, गसाइगावनि बे हाब्रुबिलाव थानाय बे जेनाखि कमिउनिटि हलमोन, बेवहाय जों थांनाय 2024नि 1 अक्ट'बरखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो हायो। आरो बेवहायबो जों मोनसे सभिनिर दिहुननाय जादोंमोन आरो बे सभिनिरखौ रुंसारि आसामनि मेडिकेलनि डाइरेक्टर डक्टर असिन्त रुप बसुमतारीनि मुङै जोङो बावनाय जादों। देग्लाय 2025आव गाबोन बेयो जानो थांगासिनो दङ। बेवहायबो जोङो जोंनि बे सभिनिर एबा मेगाजिनखौ साथाम सुबुंनि नामै जोङो बावनो नागिरदों। आरो बे साथाम सुबुङानो जादों एबसुनि फार्स्ट प्रेसिडेन्ट रुंसारि बानेस्वर बसुमतारी बिथांनि नामै जोङो बावगोन। सेकेन्डआव बे कख्लाबारि ओनसोलनि माने खगेन्द्र बर', खगेन बर' बिथांनि नामै बावगोन। आरो सासेया जाहैबाय जोंनि बे सालबारि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारिनि बिफा, बिथांनि नामै जोङो बे मेगाजिनखौ बावगोन। दा दिनै बारा गोलाव खोथाखौ आं बुंनो सानाखै। जायखिया जोंनि बेवहाय गासै 10था डिस्ट्रिक्ट जों दासिम डिस्ट्रिक्ट कमिटि दानो हाबाय। मोनसे साब डिभिसनखौ जों मोनसे डिस्ट्रिक्ट हिसाबै लादों। पर्बतझरा district, Gossaigaon district, Kokrajhar district, Chirang district, Baksa district, Bijni district, Salbari district, Guwahati district, Udalguri district आरो आलिपुर दुवार डिस्ट्रिक्ट कमिटि बिथांमोननिफ्राय आङो गासिबो बैसोगोरा सुबुंफोरखौ, बर' बैसोगोरा सुबुंफोरखौ बाहाय बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। आं मिजिंथिदों जोंनि बे गाबोननि हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंनानै थाङो, जाहाथे खुनु धरननि गाज्रि जाथाय जाहाथे बेवहाय जाया आरो सान्तिपुर्न भाबै जाहाथे जानानै थाङो। बाहाय कख्लाबारि ओनसोलनि, सिमला ओनसोलनि गासिबो रायजो राजाखौ आङो सान्तिपुर्न भाबै मदद होनो थाखाय आङो खावलायबाय। लोगोसे कख्लाबारि आरो सिमला ओनसोलनि दावधारा ओनसोलनि जेसेबां बैसोगोरा बिथांमोनहा लाइजाम मोनाब्लाबो बाहाय जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो, आं बेखौ आंनि गोसो सिंनिफ्राय गोसो गोथारै नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। एसेयावनो आंनि बे प्रेस मिटखौबो आङो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।